जों आसा खालामो सनाथि मायथाइ फोरबोआ जोंनि साक्सेस जागोन होननानै जों सानदों। जों सनाथि मायथाइ खुंनो मोननानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। खारन जोङो बेवहायनो दिनै जोनोमनिफ्राय थायै जोङो साख्रि मावनानै रिटायार जालायबाय। दा रिटायार जानायाव जोङो रिटायार जानायनि जिथुनिखि अबस्थायाव जोङो बे 50 बोसोर जिथुनिखि फोरबो खुंनो मोननायखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों। आरो दिनै सासे जिथुनिखि बेखेवगिरि बिथाङा जोंनि आन्चलिकनि भाइस प्रेसिडेन्ट थुनलाइ आफादनि बिथाङाथ' ओरैबायदि माने माबा गोसोआव सेन्टिमेन्टेल नांदों। बिथाङा माने गाबगुलायनाय जादों आरो बुंख'नो हायाखै एखेबारे जोंनि बे माबा सनाथि मायथाइ फोरबो खुंनायनि जिथुनिखि लाहार फाहार खालामनानै आरो बिथांमोनखौ जोङो आलासि महरै बेखेवगिरि महरै लेंहरनायखौ जोबोद मोजां मोनदों। गोबां सोलायबाय जोंनि ओनसोलाव। सिगाङाव फरायसुला फरायसुलिफ्रा मेट्रिक पासल'मोन। दा MA BA MA डक्टरेट सोरबा इन्जिनियार जाबाय, सोरबा डक्टर जाबाय जोंनि बे ओनसोलनिफ्रायनो। दा गोबांसै गोदो MA फरायनाया आसि बिजौआवनो दंमोन। दाथ' ग्रेजुवेटफोरखौ जों सानख'नोनो हाला होननाय बायदिसो दा बेखिनियाव। बिनिखायनो जों गोजोननाय मोनदों 50 बोसोराव जे गुस्लायबाय, जोबोद गुस्लायदों आरो दा बे ओनसोला। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।